गोजोन फुंबिलिनि एसबी बड' निउसाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि एसबी बड' निउस चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे नोंथांनाव सिगांग्रो खौरां सौहैग्रोनायनि थाखाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लानो हागोन। दिनैनि गाहाय गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। गाहाय गाहाय रादाबफोरा जाहैबाय एनडीएफबी मुंख्लं नखरनो 5 लाख रां होसिगोन। रायजोआव गोजां बोथोरनि सेसना जासिगोन। बांग्रिं मावनायजों 7 थैदों आरो गोबाङानो जोखोम। उन्दै गथ'फोरा जिनाहारिनि दायाव हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बक्सार अंकुचिता बर'आ फिन मेडेल देरहासारनो हाबावबाय। जर्डाननि आमानाव जानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव अंकुचिता बर'आ ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। 66 केजि खथायाव बक्सिं गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों बिथाङा। बक्सार अंकुचिता बर'नि अनगायैबो अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङाबो सिलभार मेडेल देरहागोनखौ रोखा खालामखाबाय। बिथाङा गावनि गोख्रों गेलेनायजों फाइनालाव सौहैनो हाबाय। बक्सार लाभलिना बरग'हाया 75 केजि खथायाव साउथ करियानि सियं सुइयुननि हेंथायै सेमिफाइनालाव गेलेदोंमोन, जेराव बिथाङा 5-0 ग'राव देरहासारनो हादों। लाभलिना बरग'हायनि अनगायैबो इल'र्दा काप चेम्पियन आल्फिया पाठान बिथाङाबो गावनि गोख्रों गेलेनायजों फाइनालाव सौहैनो हाबाय। बिथाङा 81 केजि खथायाव काजाखस्ताननि हेंथायै गेलेदोंमोन आरो बिथाङाबो 5-0 ग'राव देरहासारनो हादों। 13 बोसोरनिफ्राय 15 बोसोर बैसोनि गासै 6 दुथांफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमदों आसाम पुलिसआ। जोंनि हादराव दिनैसिमबो आइजोफोरा रैखाथि गैया। उन्दैनिफ्राय लानानै बैसो जानाय आइजोफोराबो जोंनि हादराव रैखाथि गैया। बाहेरानि अनगायैबो गावनि न' सिङावनो रैखाथि गैया आइजोफोरा। फिन 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय। हानजा जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसआ करिमगन्जनिफ्राय हमबाय। आसाम पुलिसनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगां 7 दुथांफोरा जबरदस्ति न'आव हाबफैनानै 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायजों लोगोसे हाराहास्ति खालामदोंमोन आरो बेफोर जाथायखौ गावसोरनो भिडिअबो सेबखांदोंमोन। बे जिनाहारि खालामनाय जाथायखौ उन्दै हिन्जावसा गथ'आ गिबियाव नखरनि सुबुंफोरनो फोरमायथिनानै लानो हायाखैमोन, नाथाय उनाव जेंनायाव गोग्लैनानै नखरनि सुबुंफोरनो खोन्थानानै लादोंमोन। नखरनि सुबुंफोरा मिथिनाय लोगो लोगोनो रामकृष्ण नगर पुलिस थानायाव अजद होफैदोंमोन आरो अजद होनाय लेखायैनो पुलिसआ 7 दुथांफोरखौ हमदों। हमजानाय 7 दुथांफोरा 13 बोसोरनिफ्राय लानानै 15 बोसोर बैसोसोनि गेजेराव गोजामोन। दा दुथांफोरखौ जुबिनाइल हमाव दैथायहरनाय जाबाय। उन्दुफुबाय थानाय समावनो बांग्रिं मावनायजों 7नि जिउ खहा। हरनि समाव नेपाल हादोराव 6.3 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों, जायजों नेपालनि द'ति जिल्लायाव 7नि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो जोखोम जादों। उन्दुफुबाय थानाय समावनो बांग्रिं मावनायजों न'आ बायसिननायाव 7नि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला 5 घन्टानि गेजेरावनो नेपालाव खेबथाम बांग्रिं मावदों। गिबियाव 4.9 मेगनिटिउडजों सोमावग्लुंदों, बेनि उनाव फारियै 3.5 मेगनिटिउड आरो 6.3 मेगनिटिउडजों सोमावग्लुंदों। नेपालाव मावनाय बांग्रिंआ भारतनि दिल्ली, गाजियाबाद, गुरुग्राम, लखनऊ आरो माखासे ओनसोलफोरावबो गोहोम गोग्लैफैदों। नेपाल रायजोआव 6.3 मेगनिटिउडनि बांग्रिं मावनायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां न' बांफोरानो थेर-बेथेर जादों। पाकिस्ताननि क्रिकेट हानजाया T20 वर्ल्ड कापनि फाइनालाव सौहैनो हाबाय। सिडनी क्रिकेट ग्राउन्डआव जानाय T20 वर्ल्ड कापनि सेमिफाइनालाव पाकिस्ताना निउजिलेन्डनि हेंथायै गेलेदोंमोन, जेराव 7 उइकेटजों पाकिस्ताना देरहासारनो हादों आरो फाइनालाव गेलेनो थाखाय जायगा आवग्रिनो हादों। बेनिख्रुइबो गोसो होथावनासिन दि T20 वर्ल्ड कापनि फाइनालाव पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव क्रिकेट गेलेनाया जानो हागौ जुदि इन्डियाया सेकेन्ड सेमिफाइनालाव देरहासारनो हागोन। सेकेन्ड सेमिफाइनालाव इन्डियाया इंलेन्डनि हेंथायै गेलेगोन। इंलेन्डनि हानजाखौ फेजेननो हायोब्लानो इन्डियानि हानजाया फाइनालाव पाकिस्ताननि हेंथायै गेलेनो खाबु मोनगोन। जायनाखि पाकिस्ताना इन्डियानि सुथुर हादर, बेनिखायनो इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव क्रिकेट गेलेनायखौ इन्डियानि सुबुंफोरा मोनसे दावहानि नोजोरजों नायो आरो गुबुन हादरनि हानजाखौ फेजेननो हानायाव जेरैबायदि गोजोन मोनो, बेनिख्रुइ बांसिन गोजोन मोनो आरो रंजायो जेब्ला पाकिस्ताननि हानजाखौ फेजेननो हायो आरो बेनिनो उल्था जायो जेब्ला इन्डियाया पाकिस्ताननि आखायाव जेननो गोनां जायो। बेनिखायनो T20 वर्ल्ड कापनि सेमिफाइनाल गेलेनाया इन्डियानि सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोसो बोथावना जागोन, मानोना सेमिफाइनालाव इन्डियाया देरहासारनो हायोबासो फाइनालाव पाकिस्ताननि हेंथायै गेलेनो खाबु मोनगोन। राजखान्थिनि गेजेरजों जायखिजाया हारिनि गेजेराव आरो हानजाफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो हाया। एनडीएफबीनि मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां होनाया जासिगोन।
बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि एक्स एनडिएबि मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाया जासिगोन आरो बेनि थाखाय थाग थियारि जाखाबाय खालि अक्ट'खौल' फोसावनानै होनो आद्रा दंसै। बेनि अनगायैबो जायफोरा रिहेबिलिटेसननि पेकेजखौ मोनजोबाखै बेनि सायावबो नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारीया। आरो एनडिएबिफोरनि गेजेराव जेबो जेंना गैया, आद्रा थानाय जेंनाफोरा गोरोबथा बायदियैनो मावफुंलांजाबाय थागोन होननानैबो बुंथियो रनजित बसुमतारीया। बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथा जानायनि 2 बोसोर बारलांनायनि उनावबो एनडिएबिफोरनि गोबां जेंनाफोर जेरै केस बोखारनाय, एनडिएबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय, बैसो थानाय लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननाय बायदि बायदि जेंनाफोरखौ दासिमबो सुस्रांजायैखौ लानानै एनडिएबिनि गासैबो आफादफोरानो ज' जानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबि गोदान आफाद दादों। बेनि सायाव रनजित बसुमतारीया गोदान आफादखौ बरायनायजों लोगोसे बुंथिदों दि माखासे सुबुंफोरा एक्स एनडिएबिफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरो। गावनि आथिङाव गसंनो थाखाय गाव गावनो खामानिखौ मावनो नांगौ। मोनफ्रोमबो बिथिङाव सोरखारनि सायाव सोनारनो हाया आरो मोनफ्रोमबो खोथाखौ लानानै राजखान्थि गेलेनो हाया होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो 34 बोसोर एनडिएबिफोरा हाथियारजों सोमावसारनो हादोंमोनब्ला ग्रिन रिभलिउसनखौ मानो लाबोनो हाया होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे जायनाखि एनडिएबिफोरा राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो ग्रिन रिभलिउसनखौ लाबोनो हागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे राजखान्थिनि गेजेरजों जायखिजाया हारिनि गेजेराव आरो हान्जाफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो हाया होननानैबो बुंथियो बिथां बिआर फेरेंगाया। मख'नो गोनांदि इएम रनजित बसुमतारीया चिरां दुवार बियाबनि सिङाव दादगिरि हाथिसाराव 2,05 लाख रांनि G+2 आइबि बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों, जेराव गोजौनि फ्ल'राव मिनि सिनेमा हल बानायनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो गंनै कमिउनिटि हल आरो गंसे गावबुरा भवनबो लुफुंनो थाखाय बेखेवगोन होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारीया। आसामनि काछार जिल्लानि 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया साननैसो सिगांनिफ्रायनो गोमानानै थानायखौ थैनाय हालोदाव बोखांनो हाबाय आरो लांखारनानै बुथारनायनि दायाव 43 बोसोर बैसोनि इस्लाम उद्दिनखौबो हमबाय। बुथारजानाय उन्दै हिन्जावसा गथ'नि 11 बोसोर बैसोनि फंबाया पुलिसनो माखासे खोथा फोरमायथिनायनि सायाव बिथा खालामनानैनो इस्लाम उद्दिनखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसा गथ'सानि नखरनिफ्रा जुलि जाहैनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो न' खाथिनिनो इस्लाम उद्दिन मुंनि सुबुङा बिब' फंबाय सानैनोबो चकलेट जानो होफैदोंमोन, जाय चकलेटखौ फंबाया जायाखैमोन। चकलेट होखांनायनि उनावनो इस्लाम उद्दिना उन्दै हिन्जावसा गथ'खौ लांखारदोंमोन। लांखारग्रा इस्लाम उद्दिननि उन फंबायाबो ससे थांदोंमोनब्लाबो उनाव इस्लाम उद्दिना आनज्रायलांनो हादों होननानै उन्दै हौवासा गथ'आ फोरमायथिदोंमोन। बे लेखायैनो जयपुर पुलिसा गोख्रोङै संदाननानै लांखारग्रा इस्लाम उद्दिनखौ उन्दै गथ'आ सिनायनो हानाय लेखायै हमनो हादों आरो उन्दै हिन्जावसा गथ'नि गोथै देहाखौबो हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनिबो सन्देह खालामनाय जादों, नाथाय दुथाङा दासिमबो लांखारनाय आरो बुथारनायावल' आखाइ दं होननानै सिमान लादों। जिनाहारि जादोंना जायाखै बेयो मेडिकेल रिपर्ट ओंखारनायनि उनावसो रोखा जागोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। रायजोआव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि विन्टार सेसना जासिगोन। आसामनि गभर्नर प्रफेसर जगदीश मुखिया आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि विन्टार सेसननि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 20 अक्ट'निफ्राय जागायजेननानै 24 डिसेम्बरसिम थागोन। गासै सानबानि हाबाफारिजों खुंजागोन विन्टार सेसना आरो दिसपुराव थानाय स्टेट सेक्रेटारियेटआव खुंजागोन। आसाम एसेम्ब्लिनि विन्टार सेसननि सिगां अटम सेसना थांनाय 12 सेप्तेम्बरनिफ्राय 19 सेप्तेम्बरनि गेजेराव खुंजादोंमोन। मोसौ खावनाय आरो मोसौ खावनायखौ बायनायनि दायाव 3खौ हमदों बिजनी पुलिसा। हमजानाय 3नि मुङा फारियै कार्तिक मिश्रा 30 बोसोर बैसोनि, रत्नेश्वर बर्मन 30 बोसोर बैसोनि, सानैबो 3 नं लक्कीजरानि थागिबि। बिसोर सानैनि अनगायैबो 40 बोसोर बैसोनि इब्राहिम आलीखौ खावनाय मोसौखौ बायनायनि दायाव पुलिसा हमदों। खावनाय मोसौखौ इब्राहिम आलीया लांबाय थानायखौ नुनानैनो ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा सन्देह खालामनानै हमनानै दोनदोंमोन आरो फानबारि पुलिस थानायाव मिथिहोदोंमोन। बे लेखायैनो फानबारि पुलिसा फैनानै इब्राहिम आलीखौ हमदों आरो बेनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजोंनो मोसौ खावग्रा कार्तिक मिश्रा आरो रत्नेश्वर बर्मनखौ हमदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।